बे समाव मोनसे दुखुगोनां खौरांदि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो माखासे ओनसोलाव सारअन्थाइ गावनायजों गोबां सुबुंजों लोगोसे जिब जुनारफोरा जिउ खहा जादों आरो गोबां दुखुबो सहायनांगौ जादों। बेबायदिनो दिनैबो हरखाबै सासे सुबुं आरो मासे मोसौआ सारअन्थाइ नांनानै जिउ गोमानांदों। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय उदालगुरि गामिनि जगदीश बसुमतारिया दिनै फुंनि 7:15 रिंगासो समाव फोथाराव थांनाय समाव सारअन्थाइ गावजानानै जायगायावनो रुंसारि जानो गोनां जायो। लोगोसे बिथांनि साखाथियावनो मासे मोसौआबो नांफानानै थैयो। दासिम जगदीश बसुमतारिनि गोथै सोलेरखौ नखरनि सुबुंफोरा सिमला थानानि हेफाजाब लानानै पस्टमर्टमनि थाखाय मसलपुरसिम लानानै थांबाय। আমি ট্ৰেক্টৰ নি আছিলোঁ, ইয়াৰ পিছত মানে বতৰটো বিয়া না, ইয়াৰ কাৰণে আমাৰ পিতায়ে বন্ধ কৰ, ইটা বতৰ ভাল হ'লে আহি হাল বাব পাৰিব বুলি কৈছিল। ইয়াৰ পিছত আমি বন্ধ কৰিলোঁ। ইয়াৰ পিছত বন্ধ কৰি ত্ৰিপাল চিপাল থাকলোঁ ট্ৰেক্টৰত। ইয়াৰ পিছত বাবায়ে আমাৰ পিতায়ে মানে আগতে আহিছিল, বেছি ডিষ্টেঞ্চ 35 ফুটমান মানে ডিষ্টেঞ্চ আছিল। ইয়াতে মানে বজ্ৰ মাৰি বাবাই ডাইৰেক্ট ডেথ হৈ গৈছে। কি নাম আছিল? বাবার নাম জগদীশ বসুমতারি, ওদালগুৰি, থানাটো চিমলা। কেইটামান বজাত? মোটামুটি 6টা বজাত ওলাই গৈছিল ঘৰৰ পৰাই। ইয়াৰ পিছত আমি ট্ৰেক্টৰটো আনি মোটামুটি ডেথ হোৱাটো 7:15 মান বাজিছিল। আমি ইয়াৰ জঙাই আছিল মোৰ বইনাই, ইয়াৰ পিছত মই আছিলোঁ। সি মানে আমাৰ আগত আহিছিল, মানে আমাৰ আগত আহি মানে আমাৰ চকুৰ আগতে মৰছি মানে বজ্ৰ মাৰি। মানে পথাৰৰ পৰা আহিলেহে ৰাস্তা পাইছিল। ৰাস্তাত মানে ৰাস্তাতে দলং আছিলে এখন, এই বাঁহৰ, এইটো পাৰ হ'ব চাওঁতে মানে এইখিনিতে ডাইৰেক্ট মৰছি। গৰু এটা মৰছি। ডিষ্টেঞ্চ মোটামুটি গৰুৰ মোটামুটি 15 ফুটমান আছিল গৰুটো দূৰত। মচলপুৰত নিব চাই আছোঁ। এতিয়া পুলিচৰ লগত অলপ কিবা কৰি আছে, তেখেতে জানে सारगिला। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360